दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंनाय बायदि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय आरो गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा सुरनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो आनसलिकनिफ्राय गोबां मावथि आरो बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने दाजेननायनिफ्रायनो जिबायदि अनसायनाय आरो मदद बिथांमोना हेफाजाब खालामबोबाय, मदद होबाय, बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनैनि बे माने गोथार मोनसे साननि गेजेरजों जोङो साबायखर बावहरदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबाफारिफोर लानानै दिनैनि बे गोथार सानखौ फालिनायनि जिखिनि आयदाफोर दं, बेफोर गासै आयदाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मावफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो सदराव बेलासिनि 3 रिंगायाव रेलि खालामनाय, बेखौ बिथांमोननि बिथोन बायदियै जों दिनै रेलि खालामदों आरो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि जायफोर बारग' बिबानगिरिफोर, रुंसारि बारग' बिबानगिरिफोर बिथांमोननिसिम जों खुलुमनाय सिबिनाय दिनैनि बे गोथार सानावहाय जों बावहरदों। साफ्रोमबो मुंख्लं बिथांमोननिसिम जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ जों बावहरदों। बिथांमोननि बावसोमलांनाय, गावनि जिउखौ बावसोमलांनायनि थाखाय दिनै जों बर' हारिया मोनसे बेबायदि दिनैनि थासारियाव जों मोनफैनो हादों, मोनसे मोजां थासारियाव जों मोनफैनो हादों। बेखायनो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो जोङो खुलुमनाय सिबिनाय जों बावदों। दिनैनि सानाव जोङो जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जौगाहोनाय, बर' हारिनि थांनाय आरो बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लागोन, बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि मददखौ जों जेरै सिगां समफोराव मोनबोदों, फैबाय थानाय समफोरावबो मदद आरो हेफाजाबखौ मोनलांगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो साफ्रोमबो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावनाय साफ्रोमबो जोंनि बिबानगिरि बिथांमोननिसिम दिनैनि बे गोथार सानावहाय आं कंग्रेचुलेसन आरो बे ग्रिटिंस जासिहरनाय जायो। बायल' बिबाह लोगोसे जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बुंबोदों। मटिभेसन मोनसे हाबाफारिफोरनि गेजेरजों मोनफ्रोमबो मिटिं दावथिंआव जों बुंबोदों। नाथाय माने गोबां समाव जोंनि जिखिनि हाबाफारि लानाय, जोङो जिखिनि एवेरनेस मोनसे होबोदों, बबेबा ओनसोलफोराव दिनै बेयाव खामानि होआ बेबायदिबो जों नुनो मोनदों। दा आसाम सरकारा जि मोनसे इनिसियेटिभ लादों बायल' बिबाहनि एगेन्स्टआव, बेखौ जोङो वेलकाम खालामदों आरो बेयो कन्टिनिउ जानांगौ। जोंथ' दिनै बुंगोन जे बिथांमोननि बे इनिसियेटिभआ मालाबानो लानांगौमोन। दा खिन्थु एसे लेटलिब्लाबो दिनै एटलिस्ट स्टार्ट खालामबाय बायल' बिबाहनि एगेन्स्टआव बिथांमोना इनिसियेटिभ लानो। बेखौ